notanga Dora notangnya apa ini maaf ngomong lazio Dora ketara lazio Halo लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअहाय बरायना लानाय जाबाय दायो माने आं गामिनि मोनसे हाबाथिलियाव फैदों आरोना खामानि मावनो ओमफ्राय नोंथांमोनाबो आं मा देखायलांगोन नायलांबाय थादो आरो Baiklah, Dora ketan sasi beda itu Dora arna. Dora fight sasi. Welcome to my YouTube channel. Welcome to Lorgo channel. Roha, mana ini sempurna tegra pada pada juga, mana? Mabri panai kasih nih. Kena so mehendi pinggra video bener acak-acak mehendi
Mari mende khina kata. Khina kata. Jobat moजां मोनदों नै आं बोलाबाय मेहेन्दिखौ सेम्पोल गावस्रा लादों लै बिसोरो गावस्रा लादों oh kono bisa ada madu mehendi mana ini le mehendi punya jasigin arna nei jasigin daya arto selo para songbila atau selo roko Panai kasih arna, sasi gedungnya orang kita nak oleh birat antara danger karle, nentang mana berkain nah, nentang mana jadi haba takkan ini biar mau tetangga ada, nentang mau membaca bayi nang uang nih, benar kan? Buat beria dekorasi nol gitu. Kau ne panai kasih nara kau ne habe orang nentang mana, mau di mungkin sana nenai. Mondo babu zakhabai arna, mondo babu zakhangbai. Alright, ini dekorasi nasa tazo bayana. Hai लोगोफोरनो जोंहा खामानिया जोबनो हमबाय दायो टाइमा 3:30 जाबाय आरोना दायो जोबसिगोन कमप्लिट जासिगोन बियो ओमफ्राय जोङो हाजोबनाया जाबाय ओमफ्राय दा कालार फिननांगौ कालारखौ जों होनानै ओमफ्राय जों गेटआव लागायगोन बे गेटनि थाखाय आरोना बेवहाय खैना गोदाननि नाम दङ ओमफ्राय गोथार जुलि लिरनाय दङ ओमफ्राय बरायबाय वेलकाम बिदि लिरनाय दं आरो गासै जों बनायजोबबाय ओमफ्राय दा कमप्लिट गासै बिथिं रिसेपसननि थाखाय दरा खैनायथिं जिरायगोन बेबो कमप्लिट जाबाय ओमफ्राय बिथिं मन्दपआबो क्लियार जाबाय ओमफ्राय जों माने लास्ट बे दङ आरोना बेखौ जोङो कालारखौ फोननानै क्लियार खालामनानै जों गेटआव हैनोसै गेटआव हैबानो जोंहा खामानिया फिनिशिं आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लानो माने क्लियार बोरै जादों गासै नोंथांमोना नुजोबगोन ओंखायनो भिडिअखौ फुल नायजोबबानो जाबाय आरो लोगोफोर Onele oma kapai Kabun munisi ada mudah sih kabun. Kabun menjakan deh kabun menjakan. Dan baik. Kamarnya clear terus untungnya lasik ada untungnya lanani fai ada filenya sih ada maklamnya itu dia. Bener mau tarnangkan atur जाबाय नालाय mau tarnangसिगोन आरो नै लोगोफोर एसेबां हर जाबाय ओमफ्राय अमा दानदों इथिं अमा दाननायाबो दाबो जायाखै अमा दानगासिनो आरोना अमा दानदों अमा दाननाया दाबो जायाखै नै दानखांबाय अमाया भिडिअ खालामबाय
142 Besan lah ke? kuntil mau dan ya Besan lah ke? 16.5 tel जाबाय आरो अमायानो बिदि दाननाय क्लियार जाबाय दा फुङानो जाबाय आरो ना सोरांसिगोन अमायाबो दानखांबाय ओमफ्राय जों दा माने मेथाइ दामनानै माने सम मानसिफोर फैजासिगोन आरो ना गाइस नै जोंहा दाय जोबसिगोन आरोना ओमफ्राय गेटआबो फिनिशिं जासिगोन ओमफ्य गेटआ फिनिशिं जाबाथाय जोङो दा आं बानायनाय जा लिरदोंमोन ना गोथार जोरि बेफोरबायदिखौ जों बेयाव होसिगोन आरो गेटआव ओमफ्राय गेटआबो दासिमबो फिनिशिं जायाखै बिथांमोना बानायगासिनो आरो गेटखौ जोबसिगोन ना नोंथांमोना गाबोनसो मर्निं जाबायानो दायो 4 बाजिबाय आरोना समा थेवबो जोंहा खामानिया जोबाखै मानोना माने ओंखारबाय नालाय बानायगासिनो दरा गोदानाबो दाबो उन्दुआखै नोंथांमोना मा बुङो बेनि भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामनांगोन आरोना ओंखायनो दरा गोदाना नै दाबो उन्दुआखै नोंथांमोना मा बुङो नायनानै नाय साननानै नाय आरो जेनेबा बानायगासिनो आरो दासिमबो दरा गोदानानो उन्दुआखै मा बुंनांगौ जाखो साननानै नाय खामानि इसिबां आथुरथारना ओमफ्राय जोंहा दसेबा जोबसिगोन बे जोबबाथाय फिनिशिं जादोंबाथाय आरो जोब्बाय आरो खामानिया ओमफ्राय जों बेयाव होगोन बेवहाय गोथार जोलै लिरगोन ओमफ्राय दरा गोदान आरो खैना गोदाननि मुं थागोन बेवहाय ओमफ्राय बरायनाय थागोन बिदिनो आरोना बे गेटआव जेबो माने एसेबां खायफायै माने डेक'रेसन खालामनायाखै थेवब्लाबो जों बेखिनिखौ बानायदों आरो माने मा बुंबावनो माने खस्थ' बानायदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो एसेबां हरसिम जोङो थानानै बे खामानिखौ मावदों ओंखारजोब्बायलै नोंथांमोन उन्दुनो ओंखारजोब्बाय जाला मेगनाबो गोदो गोदो जाबाय नै लासना
Oh, Malaysia. Wah, ang dasu nuson dulu. Mojang nubat, cakap nubat. Cing naik le, cing naik ada, cing naik. Vì không á? Ya. Doran itu.
Dayu हाबाफारि बायदियै आरोबाव बरनि बिफा गोजौनानो सन्जिब गोलाव हो गोलाव हो गोलाव हो गोलाव हो
रेडि खालामगासिनो दायो ओंखाम जानो रेडि बानायदो जासिगोन आरो दसेबा माने दायो मोनानि 2 बाजिबाय दा ओंखाम जानो रेडि खालामगासिनो माने हाबा दाननाया एसे माने गोबाव जाबाय ओंखायनो माने दा नै जानाया एसे गोबाव जानोसै आरोना बानायगासिनो रेडि खालामगासिनो आरो गासैबो जुगार जाजोबखाबाय हाजोनि से जाखोना हायेननि से जाखोथा हाजोनि से जाखोना हायेननि से जाखोथाय हाजोनि से जाखोना हायेननि से जाखोथाय बै गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया गोसोनि खोथा थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया हा बुंहां जायो आङो गोसोनि खोथा थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया गोसोआव दङ नोंनि अननाय
हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया गोसोनि खोथा थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया हा बुंहां बुंहां जायो आङो गोसोनि खोथा थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया गोसोआव दङ नोंनि अननाय लिरै दोनबाय आङो दिनै रजे गोदै गोदै रावजों दोंसे खन्थाइ लिरै दोनबाय आङो दिनै रजे गोदै गोदै रावजों दोंसे मेथाइ बेवहाय दङ बिनि मेंजोब्बाय दायो आरो फोजोबनोसै भिडिअखौ नोंथांमोना माबोरै मोनखो आं बहुत मोसाबाय ओमफ्राय दरा गोदानानै मेंनानै दा दसे जों जिरायदो आरो दा जोब्बाय सब फिनिशिं जाजोब्बाय गासैबो दा रावबो गैला बेवहा रावबो गैला माने जोब्बाय आरो ना ओइ नै खैना गोदान आरो दरा गोदाननि बिमाया नायला आइला नै ओइ नुदो फिनिशिं जाबाय बेनो दरा गोदाना नै दरा गोदाना बिनो आरोना ओमफ्राय जोब्बाय दायो मा खालामबावनो दा मोसानानै गोलोमजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लाइक खालामना हो ओमफ्राय शेयारबो खालामना हो आंहा माथाबो जेबो जाला आरोना गारानो जाला